दिनै दिल्लीनि जन्तर मन्तराव नेशनल फेडारेशन फर न्यू स्टेट्स बे अर्गेनाइजेशननि नेतृत्वआव जों मोनसे धरना हाबाफारि लादों आरो बे धरनायाव दिनै गोरखालेण्ड बिदर कुकिलेण्ड आरो बरलेण्डनिफ्राय फान्दाय फैनानै बाहागो लाफैदों आरो बेखे एनएफएनएसनि नेतृत्व एनएफएनएसआव जों गोबां ओनसोलनि गोबां माहारिफोर दं जाय माहारिफोरा गाव गावनि ओनसोलखौ लानानै मोनसे आलादा रायजो नागिरनानै गोबां बोसोर आन्दलन खालामदों दिनै भारत सरकारा खिन्थु बै आन्दलनफोरखौ खोब गुरुत्व होनानै समाधान खालामनायनि सिन्था खालामाखै आरो बेनिखायनो दिनै जों भारत सरकारखौ गोसोखांहोफिननो थांखि लानानै दिनै दिल्लीनि बे जन्तर मन्तराव मोनसे धरना हाबाफारि लादों जाय धरना हाबाफारियाव दिनै कुकिलेण्डनि दैदेनगिरिफोर गोरखालेण्डनि दैदेनगिरि बिदरनि दैदेनगिरि आरो बरलेण्डनि गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरिफोर बाहागो लानानै भारत सरकारनि खाथियाव जों भारत सरकारखौ बेखौनो दाबि खालामनानै गोसोखांहोनो लुगैदों जे 2014 मायथाइनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोननि जिहेतु जोङो मोनसे प्रतिश्रुति मोनसे प्रमिस होदोंमोन जे बिजेपिआ सरकार दायोब्ला बरलेण्डनि जे जेंना बेखौ बोस्रांगोन होननानै बिथांमोना खुगाजोंल' नङा लिखित हिसाबै रिटेन हिसाबै बिथांमोना प्रतिश्रुति होदोंमोन आरो बे प्रतिश्रुतिखौ जों दिनै गोसोखांगोन होननानै बेयाव धरना लाफैदों जिहेतु जोंनि बर'फ्रा 50 बोसोर आन्दलन खालामबोबाय आलादा रायजोनि थाखाय दिनै थिग बेबायदिनो बिदर्भआबो आलादा रायजो मोननांगौ होननानै 1953 नि जितु स्टेट रिअर्गेनाइजेशन कमिशननि रिकमेन्डेशन बेवहाय दंखायोमोन जे बिदर्भ रायजो होनांगौ होननानै खिन्थु तथापिও भारत सरकारा बे दाबिफोरखौ दासिमबो मावफुङाखै जोंनि जि दाबि बे भारत संबिजितनि आर्टिकल 2, 3 आरो 4 नि बेबस्था मथे आलादा रायजो बिजों जों कनस्टिटिउसननि बाहेराव फंसेबो मोनसे मोनथाय बियाखै दिनै बै ओनसोलफोराव थानाय जाति जनगोष्ठीफ्रा रांखान्थि राजखान्थि बिथिङाव डिसक्रिमिनेट जादों एक्सप्लयटेड जादों डमिनेटेड जादों गुबुन जौगानाय गुबुन ओनसोलफोरजों समान दावगानो हायाखै आरो बेनि एकमात्र हायैनि कारनानो जाबाय जों जोंनि राजखान्थिनि मोनथायखौ मोनाखै आरो बेखायनो बे राजखान्थिनि मोनथायखौ मोननो थाखाय दिनै जों भारत सरकारनि खाथियाव दाबि खालामबाय थादों बेखै बर'फोरनि जि जेंना बेखौ बोस्रांनो थाखाय दिनै एनडिएफबिआ थांनाय 14 बोसोर भारत सरकारजों सावरायबाय थादों आरो बे सावरायनायाव दिनै थांनाय सिगां समनि सावरायनायफ्राव दिनै भारत सरकारा खोब बारा गुरुत्व होआखैमोन सावरायनो नामा सावरायनायल' खालामदोंमोन बेखौ बोस्रांनांगौनि गुरुत्वखौ बिथांमोना सानाखैमोन खिन्थु बावैसो नरेन्द्र मदिनि नेतृत्वआव जि सरकार सेकेन्ड टाइम सरकार दादों बे सरकार दाखांनायनि उनाव दिनै भारत सरकारा मोनसे गोसोआव बर'फोरनि जे जेंना बेखौ बोस्रांनांसिगौ होननानै मोनसे थिरांथा लादों आरो बे जोंनि थाखाय दुलाराय बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां खबर जे भारत सरकारा बर'नि जेंनाखौ बोस्रांनांसिगौ होननानै सानखांनो हाबाय मात्र बिथांमोना मोनसे बाथ्राखौ बुंबावदों जे बर'फोरनि जेसेबां संगठन दलफोर दं गासैबो ज' जानानै सावरायनायाव बाहागो लानांगौ आरो बर'नि जेंनाखौ बोस्रांनांगौ होननानै बिथांमोना दावगाबोनांगौ आरो बेबो जोंनि थाखाय मोनसे बाथ्रा जों बेनिखायनो गोजोननाय मोन्दों आरो बर'नि गासैबो गौथुम गासैबो दल संगठनफोरखौ खावलायदों जे भारत सरकारा जि समाव बर'नि जेंनाखौ बोस्रांनो होनना थांखि लाबाय बे समाव जों गासैबो ज' जानानै भारत सरकारखौ नारसिननो जे थांनाय 50 बोसोर बर'फ्रा जि सोमावसारदों जि मोनथायखौ मोननो थाखाय जि मोनथायनिफ्राय जों बन्सित जाना थानायनि थाखाय बे मोनथायखौ जों जाहाथे मोननो हायो जों जाहाथे डिसक्रिमिनेट जाबावा जों जाहाथे एक्सप्लयटेड जाबावा बेनिखायनो बेबायदि मोनथाय मोननो थाखाय जों गासैबो ज'यैनो भारत सरकारखौ नारसिनांगौ जों बेखौ खावलायदों आरो दिनैनि जिथु हाबाफारि बियो भारत सरकारखौ बर'नि जेंनाखौ थाबैनो बोस्रांनांगौ होननानै दाबि खालामनायनि मोनसे बाहागो आरो दिनै जों भारत सरकारखौ बेखौनो दाबि खालामदों बर'फोर खौसे जानायनि एकमात्र लामायानो जाबाय जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभ पिपल्स एक्शन कमिटि फर बरलेण्ड मुभमेन्ट आरो इउपिपिएलआ जि थांखिखौ लानानै भारत सरकारजों सावरायदों भारत सरकारखौ नारसिनदों आरो गुबुन दल संगठनफोर जायफ्रा बर'लेण्ड दाबि खालामनायनिफ्राय गोजान जानानै दं बे बिपिएफआनो जा बा गुबुन गुबुन संगठनफ्रानो जा बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लाफैनांगोन आरो बेयाव बाहागो लाबानो अर्थात बर'आ जे सोबख' जागासिनो गादब जागासिनो नासय जागासिनो दं बेफोरनिफ्राय बोखांनो थाखाय गासैबो ज'यैनो खौसे खामानि मावोब्लानो बर'नि गेजेराव खौसेथिया फैगोन खौसे जालायनो हागोन आरो बेनि बादै गुबुन जेबो राहा गैया दिनै बर'नि आलादा रायजो मोननांगौ होननानै गासैबो संगठनफोर गासैबो दैदेनगिरिफ्रा ज' जायोब्लानो बेयाव बर'फोरनि गेजेराव खौसेथिया फैगोन आरो बेनि बादै गुबुन जेबो राहा गैया जों दाखालि बावैसो खोनानो मोनदों दुलाराय माबानि बिपिएफनि
आथिखालनि रायजोफोरनि एमपि बिश्वजित दैमारिया त्रिपुरा सेपारेट स्टेट बिनायाव जि धरना होदोंमोन दिल्लीयाव बेहाय बाहागो लाना त्रिपुरा लेण्ड होनांगौ होननानै बिथाङा बेयाव दाबि उत्थापन खालामनाय जोंनि पार्लियामेन्टआवबो उत्थापन खालामदों दिनै बर' जानानै बर'नि थाखाय बिथाङा बर'लेण्ड होनांगौ होनना दाबि खालामालासिनो त्रिपुरालिनि थाखाय जुदि बियो हायोबा बर'लेण्डनि थाखाय दाबि खालामनो हायैनि पार्लियामेन्टआव उत्थापन खालामनो हायैनि कारना मा दिनै जिहेतु बर'नि दैदेनगिरि बर'लेण्डखौनो बिथांमोना सासन खालामबाय थादों बर'लेण्ड बिटिसि ओनसोलखौ सासन खालामनाय मोनसे पलिटिकेल पार्टिनि सासे दैदेनगिरि बेबायदि हिसाबै बिथाङा बर'फोरनि जेंनाखौ थाबैनो फोसाबनांगौ होननानै बर'फोरनो बर'लेण्ड होनांगौ होननानै भारत सरकारनिफ्राय दाबि खालामनांगौ जों बेखौनो खावलायदों